हेलौ लोगोफोर बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। गोबाङानो फ्लिपकार्टखौ बा फ्लिपकार्टआव गोबां अर्डार खालामो, नाथाय गोबाङानो बे अर्डारफोरखौ जुदि मानिबा थाखाय प्रब्लेम जायोब्ला बे अर्डारखौ केन्सेल खालामनो रोङा आरो बेनि जि अर्डार खालामनाय सिस्टेम बे सिस्टेमा गोबां सोलायबाय दे लोगोफोर। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर जुदि अर्डार खालामनानै लायनो सोलाबाखै बा नोंथांमोना फैसा थाखानि प्रब्लेम जानानै दङब्ला नोंथांमोना बे अर्डारखौ बोरैहाय केन्सेल खालामफिननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ। दानिया लोगोफोर नोंथांमोना बे अर्डारखौ केन्सेल खालामनो थाखाय नोंथांमोना फ्लिपकार्ट एप्सआवबो केन्सेल खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव थांनानैबो बेनि अर्डारखौ केन्सेल खालामनानै लानो हागोन आरो ना लोगोफोर। आं बेवहाय क्रोम ब्राउजाराव थांनानै अर्डारखौ केन्सेल खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै। नोंथांमोना फ्लिपकार्ट एप्सआव थांबाबो जागोन आरो ना लोगोफोर। नाथाय बिनि जे अर्डार खालामनाय बियो माने एसे चेन्ज जाबाय आरो ना। बे चेन्ज जानायनि थाखाय नोंथांमोना गोबाङानो बे अर्डार खालामनाय केन्सेलखौ नागिरना मोननाय नङाबो जानो हागौ दे लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बुजिनो हागोन आरो ना। बेवहाय आं लिरनोसै फ्लिपकार्ट, नै बेवहाय फ्लिपकार्ट लिरबायना, फ्लिपकार्ट लिरनानै सार्च खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि फ्लिपकार्ट एप्सआ गैखायाबा आङो बेवहाय सार्च खालामना होनोसै। बे उनाव फार्स्टनि लिंकआवनो नोंथांमोना क्लिक खालामदो बे फ्लिपकार्ट एप्सआवनो। नै बेवहाय बे फ्लिपकार्ट एप्सआ जेरै अपेन जागोन बेबो बेबायदिनो अपेन जागोन आरो ना, श' जागोन। दानिया बेवहाय फ्लिपकार्टनि जे अफिसियेल वेबसाइट बियो अपेन जाबाय आरो ना लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, जुदि केन्सेल खालामनो गोसोब्ला नोंथांमोना नै गाहायाव दंना एकाउन्ट लिरनाय, बे एकाउन्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो ना। आं बेयाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि ओंखारगोन ना, बेफोरबायदि इन्टारफेस जागोन। गोजौआव नोंथांनि नाम, बेनिफ्राय गाहायाव नैयाव नायदो फार्स्टआव नैयाव मोनब्रै अपसन दङ, अर्डार आरो वेट लिस्ट दङ आरो नैबेयाव कुपन्स दङ, ओमफ्राय हेल्प सेन्टार दङ ना लोगोफोर। नोंथांमोना मा खालाम, दानिया अर्डाराव थुना हो ना लोगोफोर। नोंथांमोना नैबे अर्डाराव थुदो आरो नैबे अर्डाराव आं नोंथांमोनाव थुनानै दिन्थिनो। बेनिफ्राय नोंथाङा जि प्रडाक्टखौ अर्डार खालामदों बेवहाय गासिबो लारि लारि श' जाजोबगोन आरो ना लोगोफोर। नै दानिया आङो बेवहाय जिखिनि मुवा बेसादखौ आं बेवहाय अर्डार खालामदों आरो ना, बेयो बेवहाय गासिबो श' जाजोब्बाय। बेनिफ्राय आं जायखिया मोनसे बेवहाय केन्सेल खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर। आं फार्स्टनिखौनो खालामबाय। जेखौ केन्सेल खालामनो गोसो नोंथांमोना बेखौनो बे प्रडाक्टखौनो नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना नै बेवहाय नुदोंना बेनि जि केन्सेल अपसन, नायदो लोगोफोर नोंथांमोना दिन्थिनो। बेवहाय सिगाङाव मा जायोमोन, डाइरेक्ट केन्सेल अपसन ओंखारोमोन दे लोगोफोर। दा नाथाय केन्सेल अपसन जेबो ओंखारलिया। नोंथांमोना बोरैहाय केन्सेल खालामनो दानिया, बेवहाय नोंथांमोना नुबायना केन्सेल अपसनानो गैया लोगोफोर। दा सिगाङाव डाइरेक्ट केन्सेल अपसन ओंखारोमोन, दा ओंखारला दे लोगोफोर। नोंथांमोना दानिया अब्ला केन्सेलखौ बोरै खालामनो बेखौ नोंथांमोना आं दा फोरमायलांगोन आरो ना लोगोफोर। नोंथांमोना मा खालाम, बेनिफ्राय नोंथांमोना केन्सेल खालामनोबा नैबे हेल्प अपसन दङ ना, नैबे हेल्प अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दे लोगोफोर। नङाबा नोंथांमोना केन्सेल अपसन डाइरेक्ट मोननाय नङा आरो ना लोगोफोर। आंनि हेल्प अपसनाव क्लिक खालामनोसै। बेनि उनाव नोंथांमोना नै नुबायना, दा नै बेवहाय नायदो आरो ना लोगोफोरनियाव चेन्ज मबाइल नाम्बार, नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ बेवहाय चेन्ज खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय चेन्ज डिलिभारि एड्रेस दङ ना, नोंथांमोना एड्रेसखौबो चेन्ज खालामनानै लानो हागोन बेवहाय। ओमफ्राय नैबेवहाय रिसिप्टल निउ डिलिभारि दङ। बेनिफ्राय नैबे 4 नाम्बाराव दङ केन्सेल अर्डार। दा नोंथांमोना जुदि प्रडाक्टखौ केन्सेल खालामनो गोसोबा नैबे केन्सेल अर्डाराव थुनो नांगोन आरो ना लोगोफोर। आं बेवहाय थुनोसै दानिया आं बेवहाय थुबाय। थुखांनायनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि अपसन ओंखारोना, डु नट केन्सेल मोनसे आरो केन्सेल अर्डार मोनसे दङ ना, नोंथांमोना केन्सेल अर्डाराव थुदो आरो ना। आं केन्सेल अर्डाराव थुबाय। दानिया नोंथांमोना मा खारननि थाखाय बे प्रडाक्टखौ केन्सेल खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनाव सोंहरदों आरो ना लोगोफोर। नोंथांमोना बेखौ जायखिया मोनसे अपसनखौ बेयाव चुज खालामना लादो। सोरबा मानि प्रब्लेम बा प्रब्लेमफोरखौ बेवहाय चुज खालामना लानो हागोन आरो नोंथांमोना जायखिया मोनसे आरो ना, नोंथाङा बेवहाय बिथांमोननो केन्सेल मानि थाखाय केन्सेल खालामनो नागिरदों बेनि रिजनखौ फोरमायनानै होनांगौ आरो ना लोगोफोर। आं जायखिया मोनसे नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय जायखिया मोनसे अपसनखौ बेयाव चुज खालामना लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना कमेन्टआव लिरनांगोन नोंथाङा मानि थाखाय बेवहाय केन्सेल खालामनाय जादों, बा आं होबाय इयाव मानि प्रब्लेम, नङा होमबा। आं बेवहाय ओरैनो जास्ट नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय मानि प्रब्लेमखौ लिरनानै लाबाय आरो ना लोगोफोर। नोंथांमोना मानि सायाव बा मा खारननि थाखाय नोंथांमोना बे प्रडाक्टखौ माने केन्सेल खालामनो नागिरदों बेखौ दिन्थिबानो जाबाय आरो ना। आं मानि प्रब्लेमखौ लिरनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे साबमिट रिकुवेस्टआव क्लिक खालामदो आरो ना लोगोफोर गाहायाव। आं बेवहाय लिरबाय मानि प्रब्लेम। नोंथांमोना बे प्रडाक्टखौ केन्सेल खालामनो थाखाय मानो खालामनो नागिरदों बेखौ बेवहाय एसे लिरनानै होबानो जाबाय आरो एसे फोरमायना होबानो जाबाय। आं बेवहाय मानि प्रब्लेमखौ लिरबाय, आं साबमिटआव होबाय, साबमिट रिकुवेस्टआव। लोगो लोगोनो आंनिया
जि अर्डार खालामदोंमोन बियो अलरेडि केन्सेल जाबाय, केन्सेल कनफार्म बेबायदि केन्सेल दिन्थिबाय आरोना लोगोफोर। दानिया नोंथाङा केन्सेल जामारना जामाराखै बे स्टेटासखौ नायनानै लानो हासिगोन आरोना। स्टेटासाव सुबाय आं चेक स्टेटासाव। दानिया नै केन्सेल अर्डार देखायबायना लोगोफोर, आंनि जि फ्लिपकार्टनि जि प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन बे केन्सेल दिन्थिबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि दिन्थिसिगोन आरो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामनानै लानो हायो। जुदि नोंथांमोना मायबा मोनसे अर्डार खालामनानै फैसानि प्रब्लेम बा लायनो सोलाबाखैबा नोंथांमोना बेफोरबायदि केन्सेल खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। दा आं दिनै नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायहरबाय। गोजोन्थोंसै। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर।